खुलुमबाय दिनै 31 डिसेम्बर 2023 शनिबार बे बोसोरनि जोबथा खालार। एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ गाबदों। जौस्राङाव बिबुंथि होबाय थानाय समावनो दिपेन बर'आ हरखाब गाबखांदों। जोंनि गेजेराव गोरोन्थि सानलायनाय उत्तर प्रदेशनि बाराइचाव हानि वाला हरखाब बायना होनानै 3 गथ'फोरा जिउ गोमादों आरो गुबुन 2 सुबुङा जोखोम जादों। थैनाय गथ'फोरा 3बो नखरसेनि। जेब्ला गथ'फोरा गेलेगासिनो दंमोन अब्लानो बे जाथाया जादोंमोन। थैनायफोरनि मुङा जाबाय मुख्तार 14 बोसोर बैसोनि, आफ्तार आली 7 बोसोर बैसोनि आरो नासिरुद्दिन 10 बोसोर बैसोनि। ई-रिक्शा सालायग्राफोरनि सायाव गोख्रों राहा लानायखौ थाबैनो बोखारना होआब्ला जोङो खौसेयै BPF हान्जायाव जयेन जागोन होननानै ई-रिक्शा सालायगिरिफोरा फोरमायदों। दा बेखायनो जोङो थाबैनो जोंनि बे ई-रिक्शा सालायगिरिफोरनि जेंनाखौ थाबैनो फैगौ गाबोननिफ्रायनो जुदि नेशनेल हाइवे सालायहोनायनि मोनसे राहा दिहुनना होनांगौ आसाम गभर्नमेन्ट आरो बिटिआर गभर्नमेन्टआ। दा बे सालायहोनो जुदि राहा दिहुनना होआबा जोङो थाबैनो जोङो पलिटिकेल भाबैनो जोङो मोनसे पलिटिकेल वाइसै जोङो पार्टिखौ नायनानै फैगौ इलेक्सनाव जगदान होनाय जाहैगोन आरो गुबुन बे दानि सोलिबाय थानाय सरकारखौ जोंनो नाङा आरो। ई-रिक्शा एसोसिएसनाव जोङो 300 जन दङ। दा जोङो गासिबो जोंनाव खाना खुजा लेंग्रा मानसिफ्रानो सालायनानै दङ आरो बेजोंनो फिसाफोरखौ मोजां फोथांनानै दंगासिनो दङ। दा जोङो बेखौनो सरकारखौ खावलायो थाबैनो जोंनि सायाव एक्सन लानांगौ। गाबोननिफ्रायनो मोजां जों सालायफिननो हाथों। गासिबो जोंनि जेसेबांनाखि जोंनि बिटिआर ई-रिक्शा सालायगिरि दङ जोङो थाबैनो जोङो जयै इउनियनजों जोङो रायज्लायलायनानै नांगौबा गभर्नमेन्टआ जोंखौ बुथारलांजोबदों। जों नेशनेल हाइवे जों बन्द' खालायनोबो राजि आरो बे आयेनखौ उथायाबा। जों दा बेखौनो खावलायो। गथ'फ्रा सालायनो मोनो नेशनेल हाइवेआव, जोंना टट'आ सालायनो मोना मा हिसाबै बन्द' खालामनो नागिरदों। दिनै आं बेखौनो बुंहरगोन गभर्नमेन्टनिसिम, मानो होनना बुङोबा गभर्नमेन्टआ गावसोरनो दिनै जेन'बा पाब्लिकफोरनो रायजो राजाफोरनो गासिबनोबो सुबिदा होनो हाया। ई-रिक्शा सालायनानै जानायनि सायावबो मेगन आलौवोबा जों बे गभर्नमेन्टखौ मा होनगोन? दा बेखौनो आङो बिथांमोनाव सोंथि खालामहरो। बेखायनो थाबैनो जाहाथे जोंनि बे समायसा माखासे जेन'बा टट' सालायनानै न'खर खुंनाय जिउ खुंनायफोरखौ जाहाथे सान्थि भाबै माने खुंनो होयो आरो सलायनो होयो। जाहाथे जोङो जेन'बा जों जोंखौ हमना लादो जेन'बा जोंथ' लेंग्रासो मानसियानो जेन'बा आथिंबो गैबावा। जोङो दिनै माजों सलिनो माजों मानो खामानि दामानि हाजिरा मुजिरा मावनो हाया, हा हु गैला जोंहा इन्डियाव थानानै गासैखौबो फानबोजोबनांबाय। दिनै जोङो ई-रिक्शा लानानै दिनै बिसि फिसानि फेमिलिनि मोनसे समस्याखौ सल्भ खालामनो होननानै जोङो दिनै आगान सुरदों बा आवगायदों। 6 माससो जाबाय जोङो किस्तियाव लानाय गारिखौ जोङो दिनै सालायनो मोनाब्ला जों किस्तिखौ माजों सुख'नो? आरो 500 बुरस' लामा ससेजोंथ' जोङो थाइबा 10 थाखाल' मोनगोन। बेजों जोङो किस्तियावनो खमबाबो दिनाव जोङो 250 थाखा, मासाव 6000 करि जोङो हरनांगौबा जों माखौ जागोन? दा दिनै जों बेखौनो खावलायहरगोन गभर्नमेन्टनिसिम। गभर्नमेन्टआ दिनै जोंनि बे माखासे समस्या बा माखासे जेंनाखौ थाबैनो सुस्रांनानै होआबा जोङो सिद्दायै बुंगोन जेसेबांनाखि क'क्राझार डिस्ट्रिक्ट बा अल आसामाव जेसेबांनाखि ई-रिक्शा सालायगिरि बिथांमोन दङ दिनै BJP सरकारा जों एगेन्स्ट जादों। दा बे हिसाबै जोङो BJPजों थाङालासिनो जों कंग्रेसनावबो थांनो हागौ पलिटिकेल भाबै। बिथांमोना पलिटिकेलखौ लानानैनो दादागिरि देखायनो नागिरदोंबा जोंबो पलिटिकेलखौथ' जोंबो गेलेनो रोंगौ। दा बे हिसाबै जों बुंगोन BTC एरियायाव दिनै जोंना बिटिआर सरकार दङ बा UPPL सरकार दङ। जोंना ब्रह्म बर' सारनि दैदेननायाव दिनै गासिबो माखासे समस्याया सल्भ जाजोबनांगौ। दिनै जेंनायानो जेंना मोनफिसे जेंना जादों। दिनै जों जेंनाखौ जोंसो बोस्रांना लानांगौ ना बिथांमोनहासो बोस्रांना होनांगौ ना बिथांमोनहासो जोंखौ सुबिदा होनांगौ? दा दिनै जोंनो स्किम मोनसेबो हरनो हाया। दिनै जोंनो माबा मोनसेबो हरनो हाया। दिनै जोङो जेन'बा मोनफ्रोमबो प्रब्लेमखौ जोङो माजों सल्भ खालामबाय थानो हानो? दिनै जोङो जेन'बा गैयै हिसाबै खुनुरुखुम सोरबाया मोसौ मोसा फाननानै टट' गारि बायनानै लादों, बेजोंनो न'खर सोलिनोसै होननानै न'खर सालायनोसै होननानै दिनै बिनि सायावबो बिथांमोना हेंथा होयोब्ला होमबा बिथांमोननि सायाव आं मा फोरमायगोन बा रायजो राजाफ्रा मा बुंगोन बिथांमोननि सायाव? दिनै आं बेखौनो बुंगोन पार्टी सरकार हिसाबै सरकारा नंगौ निस्सय साफ्रोमबो पाब्लिकफोरखौ बा साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ नायजोबनांगौसोमोन। दिनै बेखौ नायालासिनो दिनै मोनफा खामानि मावनानै जानाय फिसा फिसौ बिजनेस बा बेफार फालांगि मावनानै जानाय बेफोरनि सायावबो मेगन आलौवो। होमबा जोंनो सरकारखौ नांगौना नाङा? दा बिथांमोनहा बुजिलायदो। सरकारा जितु आयेनखौ दिहुन दा बे जिनिसखौ जोङो बुंगोन जेन'बा जानुवारिनि गेजेरावनो मथा-मथि बे टाइट माबाखौ बोखारना होनांगौ। आगोल जुदि बोखाराबा जों बेखौ स्पष्ट होनखाबाय जोङो क'क्राझार डिस्ट्रिक्ट जेसेबांनाखि दङ अट' ई-रिक्शा
सालायग्रा एसोसिएसन हिसाबै जोङो BPF आव जगदान जागोन बे स्पष्ट जागोन आरो जोंखौ नांगौबा थाबैनो बोखारनानै होथों जाहाथे गोसोबायदि खामानिखौ मावनानै मोनजायो। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।